खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटी नोगोरमायाव हा गिसिखाना 7 सुबुंनि जिउ खहा। सुवालकुसियाव NIA नि अपारेशन, बिफा फिसाज्ला आरो फिसाजोखौ हमदों। रायजो सभा बिसायख'थियाव BJP आरो AGPआ सासे बिजाथि होगोन। रन्जन शर्माखौ आसामनि गोदान इलेक्शन कमिशनार महरै थिसनबाय। बोथोरनि गाज्रि हालोदाव दिमा हासावआव इमारजेन्सि रेस्ट्रिक्शन फोसावदों। अपारेशन सिन्दुराव गोख्रों हाबा मावनायनि थाखाय आइजो BSF अफिसारनो आर्मी चिफनि बान्था। हा गिसिखानायजों गंसे गारिया गोथौ हाखराव गोग्लैलांनानै 7 सुबुङा जिउ गोमादों। मसलपुराव APSC जथाय बादायलायनाय गिबि आनजाद 2024 खौ नायफामफिननो जथुमदों। 2.1 कौटि नोगोद रांजों लोगोसे उरिष्यानि सासे इन्जिनियारा हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि गुबुन जायगायाव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय। थांनाय साननैसोनिफ्रायनो जे अखा हाबाय थानायनि जुनै जादों बे गिख्रंथाव हा गिसिखानाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हराव गुवाहाटी नोगोरमानि बन्दर सफाइदंआव गिख्रंथाव हा गिसिखानायाव आइजोजों लोगोसे 2 उन्दै गथ'साया जिउ गोमायो। 2 उन्दै गथ'साया गेलेबाय थानाय समावनो हा गिसिखानाय जाथाया जायो। बे जाब्रबथायाव 2 गथ'साया गोथाङैनो हा सिङाव फबसिनजायो आरो जिउ गोमायो। जिउ गोमानाय गथ'सा 2नि बैसोआ 4 आरो 5 बोसोरमोन आरो आइजोखौ पुनम गस्वामी होननानै सिनायथिदों। 4 दान सिगांसो दुखुनांथाव नखरा बे न'खौ लुदोंमोन। नाथाय थांनाय हरनि हा गिसिखानायाव गासैबो थेर-बेथेर जालांबाय। गुवाहाटी नोगोरमानि मालिगावआवबो हा गिसिखानायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बादिब्ला मालिगावनि स्वागत देहा फाहामसालिनि साखाथियाव हा गिसिखानायनि जाहोनाव रबिन दास मुंनि सासे सुबुङा जखम जायो। जखम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव जोबथा हां लायो। बबेखानि गुवाहाटी नोगोरमानि दतालपारायावबो हा गिसिखानाय जाथाय जादों। हाजोनि हा गिसिखानायाव दिपज्योति बर' मुंनि सासे उन्दै सुबुङा जिउ गोमायो। बे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथायाव दिपज्योतिनि बिब' थानिया बर'आबो गोब्राब जखम जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। शुक्रबारखालि हराव सुवालकुसियाव आसाम पुलिसनि मददआव NIA नि मोनसे अपारेशन जायो। बे अपारेशनाव नखरसेनिनो 3 सुबुंखौ हमनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला सुवालकुसि बसन्तपुरनि थागिरि निरेन कलिता मुंनि सुबुंनि न'आव NIA अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशनाव निरेन कलिताजों लोगोसे बिनि फिसाज्ला हिरक कलिता आरो फिसाजो रुफाली कलिताखौ हमनाय जायो। निरेन कलिताया खामानियाव सासे राजमिस्ट्रि आरो फिसाज्ला हिरक कलिताया ई-रिक्शा ड्राइभार। मख'नो गोनांदि शुक्रबारखालि हराव NIA निरेननि न'आव मानो हरखाब अपारेशन खालामखो आरो नखरसेनिनो 3 सुबुंखौ हमनानै लांनाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। नाथाय बे अपारेशन आरो नखरसेनिनो हमनायनि जाहोनखौ पुलिस बिफान आरो NIA निफ्राय जेबो रोखोमनि खेंफोरथि होनाय जायाखै। बबेखानि बे अपारेशनाव NIA नि टीमा गंब्रै मबाइल फन आरो माखासे डकुमेन्ट्सफोरखौ जब्द खालामनानै लानानै थाङो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आसामाव खुंजानो गोनां 2 रायजो सभा मासिनि बिसायख'थियाव सासे बिजाथि होगोन मित्र दल BJP आरो AGPआ। मख'नो गोनांदि आसामनि 2 रायजो सभा मासिया फैगौ 14 जुनखालि जानो थांगासिनो दङ। BJPनि रायजो सभा MP मिशन रन्जन दास आरो AGPनि MP वीरेन्द्र प्रसाद बैसोनि मावबुब्लिया फैगौ 14 जुनखालि जोबगोन। बेनिखायनो बै 2 रायजो सभा मासिनि थाखाय 19 जुनखालि बिसायख'थि खुंगोन होननानै फोसावदों हादरनि बिसायख'थि आय'गा। मख'नो गोनांदि प्रदेश BJPनि गाहाय मावख' अटल बिहारी वाजपेयी भवनाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BJP आफादगिरि दिलीप शइकिया, AGPनि आफादगिरि अतुल बरा, मावफुं आफादगिरि केशव महन्त आरो MP फणिभूषण चौधुरीया रायजो सभानि मासि रानलायनायखौ लाना सावरायो आरो मोनसे मासि रानलायनो थांखि लायो। 2 मित्र दल हानजानि बे जर'खा मेलाव
मोननै रायजो सभा मासिखौ लाना गेबेङै सावरायलायनाय जादोंमोन। बबेखानि बिजेपि आरो एजिपिआ मोनसे मासियाव बिजाथि होगोन होननानै बिजेपिआ फोसावनाय नटिफिकेशनावबो रोखायै मख'दों। आसाम सोरखारा रन्जन शर्माखौ आसाम रायजो बिसायख'थि आय'गनि गोदान कमिशनार महरै थिसनबाय। रन्जन शर्माया आजिरा मोननाय सासे एसिएस अफिसार, पन्चायत आरो गामियारि जौगाखां बिफानजों फोसावजानाय आरो आसामनि रायजो बेंगिरिजों गनायथि होजानाय मोनसे फोसावथाय बायदिब्ला रन्जन शर्माखौ इलेक्शन कमिशनार महरै थिसननाय समा एबा रन्जन शर्मानि मावबुलिया 1 जुन 2025 निफ्राय गोहोम गोग्लैगोन। मख'नो गोनांदि आसाम स्टेट इलेक्शन कमिशनार महरै रन्जन शर्मानि मावबुलिया बिथांनि 65 बोसोर बैसोसिम बहाल थागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि रन्जन शर्माया सिगाङाव गिबि मन्त्रि सेक्रेटारियेटनि स्पेशल कमिशनार एन्ड सेक्रेटारि TND बिफान, ITFC बिफान आरो मेडिकेल एन्ड हेल्थ रिक्रुटमेन्ट बर्डनि मासिगिरि महरै सिबिथाय होबोदों। गुवाहाटीआव भारतारि बोथोर बिगियान बिफानजों फोसावजानाय गिख्रंथाव बोथोरनि थासारि आरो सांग्रांथि होनाय बायदियै दिमा हासावआव डिस्ट्रिक्ट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ जिउ आरो सम्पति खहा जानायखौ खमायनो आगु सांग्रांथि राहा फोसावदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सुबुंफोरनि थाखाय 30 मेनिफ्राय फैगौ 2 जुनसिम दिमा हासावजों लोगोसे गासै आसामावनो गोबां अखा बारहुंखा हानो हागौ होननानै सांग्रांथि होदों। जिल्ला कमिशनार आरो DDMA मासिगिरि एसिएस सिमन्त कुमार दासआ डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट 2005 नि दफा 30 साब क्लज 2, साब क्लज 5 आरो 30 साब क्लज 2 नि सिङाव माखासे गोहोफोरखौ बाहायना सरासनस्रा होबथानायखौ मावफुंनो थाखाय मोनसे मावख'आरि बिथोन फोसावदों। बेनि बिथोन बायदियै 2025 नि 31 मे खालि गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द' खालामदोंमोनब्लाबो कम्पार्टमेन्टेल आनजादफोरखौ सेबानि समफारि बायदियै सोलिबाय थागोन होननानै बुंदों। बेनि अनगायैबो गोबां अखा हानायजों जाथावना हा गिसिखानाय आरो लामा होथेनो हागौनि जिंगाजों जाथिंगा हरंआव लामायाव गिदिर फालांगियारि गारिफोरनि हान्था मेलाखौ 30 मेनि 8 रिंगानिफ्राय 2 जुन 2025 सिम बन्द' खालामनो दोनथ'नाय जादों। बेराफारसेथिं आबाद, PWD, एपिडिसिएल, दै जगायनाय, हा संरैखाथि, जुनाद फिसिनाय आरो जुनाद फाहामथाय, सावस्रि आरो PHEजों लोगोसे गाहाय सोरखारि बिफानफोरखौ गावसोरनि फोथार थाखोनि मावफारियाफोरखौ गोजौ सांग्रांथियाव लाखिनो बिथोन होनाय जादों। लोगोसे सरासनस्रा होबथानायनि सायाव थाबैनो बिबान लागोन आरो खहा जानायनि बागै DDMAनो गोख्रै खौरां हरनो बिथोन होदों आरो हरखाब जाब्रबथायफोरखौ नोजोर होना गासैबो थागिरि सुबुंफोरखौ अखा हानाय समाव न'निफ्राय गोजानाव थाङालासेनो न'आवनो थानो गोख्रों बिथोन होबावदों। इन्डियान आर्मिनि चीफ अफ आर्मी स्टाफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ जोबोद गोजोननायजों BSFनि आइजो अफिसारनो आर्मिनि कमेन्डेशन डिस बान्था होदों। अपारेशन सिन्दुराव गोख्रोङै आरो गियाजासे पाकिस्ताननि सुथुरजों दावहा नांनानै हादरनि गाहाम हाबा मावनो हानायखौ बाख्नायनानै BSFनि आइजो अफिसार एसिस्टेन्ट कमान्डेन्ट नेहा भान्डारीनो शुक्रबारखालि जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ बे कमेन्डेशन डिस बान्थाखौ गथायदों। मख'नो गोनांदि आइजो BSF अफिसार नेहा भान्डारीआ जम्मु काश्मीरनि अग्नुर सेक्टराव थानाय पाकिस्तान सीमानि फारगवाल पस्टआव थानानै पाकिस्ताननि आर्मिजों दावहा नांदोंमोन आरो पाकिस्तान आर्मिनि फर्सखौ थेर-बेथेर खालामनो हादोंमोन। नेहा भान्डारी दैदेननाय BSF हानजाया थाद'नाय गैयाजासे गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव अरुणाचल प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। मिन्थिनो हानाय बायदिब्ला शुक्रबार मोनायाव बानासेफा र'डआव हा गिसिखानायनि जाहोनाव गंसे गारिया बुखारलांजानानै गोथौ हाखराव गोग्लैलांनायाव गारिनि सा 7 सोद्रोमाफोरा दुखुनांथावै जिउ गोमादों। बे जाथाय जानाय समाव गासै गंनै नखरा दावबायगासिनो दंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। जिउ गोमानाय सोद्रोमाफोरखौ सन्जु बादी, बिनि बिसि तसुम बादी, बिसोरनि 2 गथ'सा खासुं बादी आरो निसा बादी, सासे गोर्बोआव थानाय आइजो आरो गुबुन 2 गथ'सा होननानै सिनायथिदों। बेनि अनगायैबो गोबां दावबायारिफोर थानाय गुबुन गंसे गारिया हा गिसिखानायाव नांथाहैदोंमोनब्लाबो हाखराव गोग्लैलांनायनिफ्राय खुनुरुखुम बासायना
लामा रुगुङाव थाबथाहैदोंमोन। बबेखानि गारिनि दावबायारिफोरा गासैबो रैखा जादोंमोनब्लाबो बिसोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदोंमोन। बेराफारसेथिं नसुंसे रायजोआव थांनाय साननैसोनिफ्राय गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव टावां, बमदिला आरो फालेफुं जायगाफोरखौ फोनांजाबग्रा लामाफोराव हा गिसिखानानै हाजोनि गिदिर अन्थाइ आरो थुख्रा अन्थाइफोरा लामायाव होथेफैनायनि जाहोनाव हान्थामेलानि थाखाय हेंथा सोमजिदों। लोगोसे लामानि फारनैथिंबो गोबां गारिफोरा नांथाना थानायनि उनाव सुनिबारखालिसो लामाखौ फोसाबनानै होयो। बबेखानि गनायथि होनायनि उनावसो हान्थामेलाखौ फिन बेखेवनानै होफिननाय जायो। फैबाय थानाय APSC कम्बाइन्ड कम्पिटिटिभ आनजाद 2024 जों लोब्बा लाखिनानै दिनै बाक्सा जिल्लानि मसलपुराव थानाय जिल्ला बेंगिरिनि मावख'आव रिभिउ मेल खुंनाय जायो। APSC आनजादा 8 जुन रबिबारखालि रायजोनि गुबुन जायगाफोरजों लोगोसे बाक्सा जिल्लानि मसलपुर जौसिन गेजेर फरायसालियावबो जागोन। बे मेलाव आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि मानगोनां मासिगिरि श्री देबराज उपाध्याया दैदेनदोंमोन आरो बेवहाय जिल्ला कमिशनार गौतम दास, पुलिस सामलायगिरि उज्जवल प्रतिम बरुवा, लोगो कमिशनार जितुराज गगৈ आरो जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाननि गुबुन गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। सावरायनायनि समाव आनजादनि समफारि, लजिस्टिक राहाफोर आरो रैखाथि राहाफोरनि सायाव गुवारै सावरायनाय जादोंमोन। बाक्सा जिल्लानिफ्राय गासै सा 346 बिनायसाफ्रा आनजादाव जिरायगोन। जिल्ला बेंगिरि गौतम दासआ मिथिहोयो दि DAPSCनि बिथोन बायदियै आनजादखौ गेबें, रैखाथि गोनां आरो रोखा-रोखायै खुंफुंनो थाखाय गासैबो राहा लानाय जादों। बिबानगिरिफोरखौ आनजाद मिरुआव मबाइल फन आरो गुबुन गासैबो रोखोमनि इलेक्ट्रनिक आइजेंफोरनि हाबनायखौ आबुङै होबथानो बिथोन होनाय जादों। बिनायसाफोरा खालि गोथां एबा गोसोम रेबगनखौल' बाहायनांगोन। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि मासिगिरिया आनजादनि गासै बिखान्थियाव गोजौसिन खान्थि आरो रोखाथि लाखिनायाव गोसो होदोंमोन आरो गासै मावख'गिरिफोर आरो मावफारियाफोरखौ नेम आरो खान्थिफोरखौ गोख्रोङै फालिनो खावलायदोंमोन। उरिष्यानि राजथावनि भुबनेश्वराव रां जाख्ल'नानै पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट बिफाननि चिफ इन्जिनियारनि न'आव सिग्रोमनानै उरिष्या पुलिसनि भिजिलेन्सआ गासै 2.1 कौटि नोगोद रांजों लोगोसे हमनो हादों। हमजानाय चिफ इन्जिनियारनि मुंखौ बैकुन्ठनाथ सारांगी होननानै सिनायथि होदों भिजिलेन्सआ। रुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला जेब्ला बिनि न'आव सिग्रोमनो थाङो अब्ला बैकुन्ठनाथ सारांगीया गावनि गोजौनि फ्लेटनिफ्राय गोबां 500 रांनि नट बान्डलखौ गारहरदोंमोन। नाथाय भिजिलेन्सनि हानजाया गोबां जानायलाय बारग'नो हायाखिसै इन्जिनियार सारांगीया। मानो होनोब्ला बे रेड अपारेशनाव सा 8 DSP, सा 12 इन्सपेक्टर, सा 6 ASI रेंकनि मावथिफोरा बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।